हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरोना आंबो मोजाङैनो दङ स' आङो दिनैहाय आंनि लोगोजोंहाय आङो हेयार स्ट्रेट खालामजानो नागिरदों टाइमा बेलासि खाथारबाय आरोना अब्लाबो आङो खालामसै नै दैसाया हाय बुंनाय बाबा हाय जा गोरों जाखाबाय आरोना केमेरा नुबाथाय हाय होनो हाय बुंलाय बाबा हाय सोना डेन्जार जाबाय आरोना आंनि फिसायाहाय केमेरा नुबा बेलासि खाबायमोन आरोना 2टा जाखाबायमोन ओमफ्राय आं हटारखरि लेंहरबाय आरोना हटारखरि लेंहरनानैहाय फै आं खानाय बोजानो आंहा बुधबाराव मोजाङै क'क्राझाराव थांथारनांगौ होननानै आङो लोगोखौ ब्राबा लेंहरबाय आरोना ओमफ्राय लोगोआबो फैबाय 2टा 3टानिफ्रायसो स्टार्ट खालामखादों आरोना जोङो जाखां लोंखां ओमफ्राय खयथायाव हायो माने बिराद टाइम लादों आरोना बे फार्स्ट क्रिमावनो फार्स्ट बोनाय क्रिम फुननायावनो बिराद टाइम लायो आरो खाथबना दोनबाय आरोना टाइमा जाबाय दा 3टा जाबाय नामाथाय टाइमा 2:40 जाबाय आरोना खयथासिम खालामना नायनोसै आरोना द्रोम गोजां सुलायनाय मिथिगौ हाथ खालामनाङो हाया आंबो हाया जा ज्रोम सादों आयौ बेखौनो आयै जालाबाबो जाला थाथोंसै होनथारबाय आङो माबा फुनदेरसै होननानैहाय बिनिफ्राय थुजाहैयाखै आं रागा जोंनानै मासिबां सायो दासो बोनो नागिरदों आरोना 4टा जालायलायबाय नै 4टा जाबाय 4टा 11 बेखौलाय माथो सिरिसे दोनखो ओरै फुथामजोब गोरा हम खोनायखौ माने बिराद खानाया बोरैबाथार नोंना बिराद गाज्रि गावनो ओमफ्राय खानाय बोलायबावोसो ओमफ्राय गावनियानो जोथोन लाया गावनो साफा खालामबासो मालायखौ साफा खालामनांगौ ओमफ्राय अफाय बोनो मोनो सोर बोनो ओमफ्राय लानथ' लाजोबनानै न' खलसो लानांसिगोन माबा फ्रेन्स फ्राइस ना मा होनोलाय बिदिखौ ओमफ्राय गाइखेर साहाजों होनोसै आरोना नुबाय दा लोगोफोर सोर जानो आगायसिखो Hello guys, nego. Hello guys, nego. Oh, nih salah mini lah bos. Menalai belai, dah apa ya? Dah tu kurang dengar nada. Tu second film kamu kurang dah semua kasih kan ada. Sekarang udah bela. Menalai baju janglai bayang. फाइनालि दासो बोखांदों आरोना टाइमा 9टा जालायलायबाय 8टा माबायावसो हादों आरोना 8टा 40आवसो दासो हादों आरोना नै बेबायदि गाव मालायखौ देलायहैयो ओमफ्राय दिनै खुद आं देलायबाय आरोना आयनायाव नायनो हागोन र' मोजां मोनदों आखाया मोजाङानो आरोना स' थेंक इउ आंनि लोगो खमावनो बोना होनायनि थाखाय ना मा होनो भिडिअखौथ' नायखागोन नालाय थेंक इउ खमावनो बोना होनायनि थाखाय बोजाहैदे आंहाबो पार्लार दङ बास स्टेन्डआवहाय मोनजेननाय नार्सिं हमनि गोजौआव आरोना बिनिहाय बास स्टेन्डआवहाय फुराना बास स्टेन्डआव आरोना बोजाहैबानो जाबाय पार्लारावहाय माबायदि नुखो माबायदि माखोहाय होननायसो जाबाय आयु खोमा रिंबाय नै ओरैनोहाय ओरैनिफ्राय सोर माबा खोनाफैगोन आरोना आङो खोमा रिंबाथाय आंना खोनाखायो माबायदि नुदों सनाया
खानायबोबाना लुगाना आलदा जाखायो आरोना मानसिया आलदा जायोना सेहेराफ्राना नंगौ नङा होनबाथ' नुयो आयनायानो जामलायलायगोन आरोना नायबायनो दिनैनि दिनावहाय मिथिबायना दिनैनि दिनाव र' नै थेंक इउ खानाय बोना होनायनि थाखाय थेंक इउ खानाय बोना होनायनि थाखाय जेनेब्ला आंहाथ' खमथा गैया नालाय नोंगुमै नङाबा ओंखायनो आङो नोंगुमैखौ खनसे थेंक इउ आशीर्बाद होबाय आरोना गुड नाइट बाय बाय